हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसु बर' इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव फरायफिनबाय आरोना लोगोफोर दिनै आं हिरिम्बा बाथौ थानसालिनिफ्राय फैदों नोंथांमोना बेखौनो एसे रायलांफाबाय थादों आंनो बुंनो रोङा लोगोफोर बांद्राय दाब्लियानो दिनै माबा जाबाय आरोना मा बुंगोन सानसु जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो लेट्स ग गणेश बर'आ दिनै गणेश बर'आ बाथौ हिरिम्बा मन्दिरनि थांनो नागिरदों आरोना नैया ब्लग लागासिनो मालाय लोगोफोरजों दा सफैबाय आरोना बाथौ हिरिम्बा थानसालियाव नै गणेशआ मालाय मा खालामदों बामबुलाया डेन्जार हेन्डसम जाना फैदों लोगोफोर नाय नायदो गणेशआ माला बामबुलाया दिनै बिराद हेन्डसम जाना फैदों सिख्लाफोरनो सोरबा फसायदोंबा खोन्थाहर सिख्लाफोर कमेन्ट्सआव माने बिदि बुंथारो हेन्डसाम नङिखौनो हेन्डसाम थारलै लोगोफोर मालाय लास्टसिम खालामो हेन्डसाम नङा नंगौ दे मानो नङा जानो नाय हाबाय आरोना जोङो गेटसिम नाय लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालिया बिराद मोजां लोगोफोर नायनो समायनाथार बैनि हाग्राबारिफ्राव मुर्ति दं लोगोफोर जों दा मुर्तिखौ थांसै आरोना बैसिम नै लोगोफोर जा समायनाखा नायनो मुर्तिया दाब्लि लोगोफोर दाब्लिया दिनै मा जाबाय डेन्जारसखा लोगोफोर नोंथांमोना दाब्लिखौ सोंबाय थानायालाय बियो माने दख'ना गानो होनना नाथाय दिनै लंपेन्ट गानदों टि सार्ट गानदों नायदो लोगोफोर बोरै नुदों दाब्लिया अन स्क्रिनावबो मोजां नुखायो अफ स्क्रिनावबो मोजां नुखायो दाब्लिखौ बिउटिफुलखा दाब्लिया मा सेसा सेसा फिसा नामा आयौ हनै खमफैदोंसो नामा बेलाय ए दाउ नाङा नाय जों सिङाव हाबसै आरोना नै थानसालि सिङाव र' नेथ' आंखौ बिराद समायना समायना हनै गलाप बिबार जा समायना खानाय लोगोफोर नै बिबारा बैहाय फख्रि दं नानि ना नागिरगासिनो दे मोननैसो इन्टारभिउ लानोसै जोंहा दाब्लिखौ लोगोफोर अके इन्टारभिउखौ लानोसै आं फार्स्ट कुइसनानो जाबाय माने मानसिफ्रा सोंबाय थायो आरो न' नोंखौ जे नोंनि खानाया अरिजिनेलखा ना नकलि आंनि खानाया अरिजिनेलखा लोगोफोर अके माने दाब्लिनि खानाया लोगोफोर अरिजिनेलखा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा आनसारखौ मोनबाय जानांगौ ओमफ्राय दाब्लि मोननि न'आव सोर सोर दङ गोबाङानो माने सोंबाय थायो आरो बे कुइसनखौ स' खोन्थादो दाब्लि नोंथांमोनाव माने जोंनि न'आव बाबा आइ आदा बाजै ओमफ्राय आदा बाजैनि फिसाला फिसाजो दङ ओमफ्राय आरो आं दं फंबाय दं नानि उन्दै सासे दं बिदिनो एडप्ट खालामनाय आरो ना नानिया अके बेनोसै अके ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना मामोन अके नेक्स्ट कुइसना जेनेबा गोबाङानो बेखौबो सोंफिनबाय थादों आरो जे दाब्लिया मानो दख'ना गानबाय थायो होननानै स' दाब्लियानो खोन्थागोन दा मानो दख'ना गानो आङो दख'नाखौ बिदि गानबाय थाया ओमफ्राय आं भिडिअ खालामबाल' गानो भिडिअ गाननो लुबैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो आंनिया बिदिनो गोसोखा आरोना लोगोफोर गाननोबो थेवब्लाबो बिदि गाननानै जे बेरायबाय थायो बे नङा आरोना लोगोफोर बेनोसै अके ओमफ्राय आरो मामोन दा कुइसनफोरखौनो बावलांबाय माने दिनै जास्ट ओरैनो नर्मेलि माने सोंदों आरो बेखौ जेनेबा आंथ' रेडि खालामखायाखै जेनेबा कुइसनफोरखौ स' आरो मा सोंगोन दा नोंखौ आङो मा सोङो सों बावलांबाय कुइसनखौ बावलाङो ओमफ्राय र' लोगोफोरनि खासेवा दै सिङावनिया खासेवा दिनैसो खाथियाव नुबाय आं लोगोफोर दैयाव मानबायदों आरोना लोगोफोर खासेवा आंबो दिनैसो खाथियाव नुबाय थांबाय नै लोगोफोर दै सिङाव मानबायलांबाय
नायाबो गिदिर गिदिर थारनाय लोगोफोरनि दानि मानबायगासिनो नाया दैयाव नोंथांमोना मिथिया ना दंथारो हनै हनै बिथिं लोगोफोर आं खासेयाव नायदों बेयाव दैयाव खासे गिदिर गिदिर दङ नोंथांमोनाबो नायनो फैनोबा फै सोरबाफोर नुवाखैबा नुनायफ्रा नायनो फैनाङा मालाय लोगोफोर नै बामबुलाया भिडिअ लागासिनो मालाय बिराद गरमथार नाबो दंथारो बिराद ना हनै आरो सानैया नाया जा गोजौ गोजौ मालाय बे नाखौ जेनेबा जायो ना माथो बिसोर ओमफ्राय लोगोफोर नै बामबुला फिसा गेलेगासिनो दैयाव नंगौ नामा लोङो होमबालाय लोङो नै दैखौ लोंबाथायनो मा होनो मा जायो गोसोनायफ्रा जाफुङो ए नंगौ नामा नों लोंलाय खनसेनि जाफुंथारो एसे फाननायदों आङो नों जायखौ मोजां मोनो बेखौ मोनखागोन नोङो आं नों लोंग्रो देलाय लोगोफोरखौ लोंनो थिननाङा नोङो आं जायखौ लुदों बे आंनि गोसोआव दंखायो नंगौ नामा बट उसे पता भी नहीं है कि मैं उसको प्यार करता हूँ लोगोफोर नाय मालाय बामबुलाया फट' साफायगासिनो आरोना सानै दं लोगोफोर आं सोर नोङो दाब्लिनि फिसाय केमेरा बाथियाव थांबाय खान्थाल नोंनिया खान्थालमोन नैबे खान्थालनि फिसाला खान्थालनि फिसाला बे लोगोफोर मालायनिया बिसोरसो सिगां सिगां होफैदों नै आंनोसो होफैया लास्ट जाबाय आंनियासो बिराद गाज्रि मालाय खान्थालानै खान्थाला हासिं हासिं जाग्रा दाब्लिखौ नेया खान्थाला माला फिसाला मोननाय दिनै खुसिथार बिराद खुसि गावनि माबाखौनो बिसिखौनो अनलाया लोगोफोर जों दा बामबुलाजों आंसो जानोसै आरोना चावमिनानो सफैबाय चिकेन चावमिन Bampulanya chicken saus nong guys saus. Ini pas kok. Ini dengan ini. Ini garis salahnya partia bina itu peran bampulnya dengar nak. Kenapa besar lagi garis salahnya kena ini dia. Dain sini, kaji nong saus ini fleksi. Oh, Netflix pasar lagi sakit. Mau itu email ID aja. Email ID itu nak. Netflix itu kok? Nak. Netflix apa? लोगोफोर दायो जोङो जाखांबाय आरोना न'आव थांसै आरोना लोगोफोर दाना थांसै लोगोफोर न'आवनो मालाय दाना थांसै होनलायलाय लोगोफोर बामबुलाया थांदो बामबुला बाय दाब्लि लास्ट टाइम बाय लोगोफोर नाय बामबुला बाय दाब्लि आरो आमोन खान्थाल